बिथांमोना जाहाथे सेन्देलनि माला मोनगाना बिनि थाखायसो आं खावलायग्रोगोन जाहाथे जों जयै खामानि मावो। एक्सुवेलि खोथाया बिदि नङा जेन्नाय बा सेन्देल माला गाननायनि खोथा फैया। खोथाया जाहैबाय जोंनि रियेलिटिया मा, रायजो राजाया मा लुबैदों। नोङो माबा मोनसे गोसो सिंजों साननानै अफ्राय बुंथाबबाबो जाथारखायाब्ला बे गावनावनो गोग्लैखायो। थ' बिबाना निसय बिसिनावनो गोग्लैगोन, माबा मोनसे मालायाबो निसय गावसिनावनो गोग्लैगोन। आं प्रमद बर' सारनि मोनसे आसनि आरो बेखौ आं बरायदों, स्पेसियेलि रायजो राजाफ्राबो बरायदों। आरो नैबे दा बोथियापारा गामियाव बिथांमोना दिनैहाय 60निबो बारा गामि ओनसोलैनो दिनै ओंखारबोनानै जोंनि BPL सरकारखौ मदद होनो होननानै दिनै जइनिं जाफैबाय। आं बिथांमोनखौ बरायबाय आरो जोङो दिनै बुजिनो हादों जे रायजो राजाया दिनैहाय सान्तिखौ मोजां मोनदों आरो सान्ति परिबेसाव थानो लुबैनायखाय दिनै जोंनि बे 13 नाम्बाराव गोबां रायजो राजाफ्रा बिभिन्न कमिउनिटिनिफ्राय दिनैहाय BPL सरकारखौ आरोबाव देरहानांगौ, बेनो थानांगौ आरो बे थायोब्लासो जोंनि ओनसोलावहाय सान्ति उन्नति फैगोन आरो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो चिफ जाफिननांगौ होननानै दिनैहाय रायजो राजा ओंखारबोदों आरो बयबो दिनै जोंनि कर्मफ्राबो दिनैहाय गोसो होसारनानै खामानिखौ मावदों। जायनाखि मथामत बेखौ नायोब्ला बे 13 नाम्बाराव रावबो खमथाया हमथानो हानाय गैया, रावबो गोहोआनो बेहाय हमथानो हाया। मानोना जोंनावहाय गोबां जाथि दङ, जेरैहाय गिबियाव जोङो बाङालिनिफ्राय लानानै मुस्लिम, आदिबासि आरो राजबंसि आरो नेपालि जोंनावहाय दङ। दा बे बिथांमोननि साननाय हनाया मा, बे मानगोनां बिटिआरनि चिफ सारनि मावनायनि जेनोखि हाबाफारि बेखौ लानानै बिथांमोना दिनैहाय मोनसे इच्छा जादों जे UPPL सरकार थायोब्लासो जोंनि ओनसोलाव सान्तिया जागोन आरो बे सान्तियै जोङो थानो लुबैयो। जों ज' ओंखारनानै दिनै UPPLखौनो सरकाराव लाबोफिननांगौ होननानै दिनैहाय जानजि खाफ्रादों। बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों बिटिआरनि मोनसे आसनि आलारि सोरां बेखौ जोङो एसे आवगायाव बै सुभाष नगर कालि मन्दिरनि थाखाय बेखौहाय होनाय जाबाय आरो दिनैनि दिनाव बेखौनो जोङो बाख्नायनांगोन जि बुस्थुखौहाय दिनै रायजो राजाफ्रा गनायदों आरो बेखौ लानानैनो जोङो दिनैहाय मोनसे रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे हाबनायनि परिबेसजों लोगोसे आरो बेवहाय जोङो रायजो राजानि समस्याफोरखौ जोङो दिनैहाय रायज्लायनो मोनदों। बियो जोबोद मोनसे बाख्नायजाथाव, बे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि मोनसे आसनि आरो बेखौ आं बरायदों, स्पेसियेलि रायजो राजाफ्राबो बरायदों। आरो नैबे दा बोथियापारा गामियाव बिथांमोना दिनैहाय 60निबो बारा गामि ओनसोलैनो दिनै ओंखारबोनानै जोंनि UPPL सरकारखौ मदद होनो होननानै दिनै जइनिं जाफैबाय। आं बिथांमोनखौ बरायबाय आरो जोङो दिनै बुजिनो हादों जे रायजो राजाया दिनैहाय सान्तिखौ मोजां मोनदों आरो सान्ति परिबेसाव थानो लुबैनायखाय दिनै जोंनि बे 13 नाम्बाराव गोबां रायजो राजाफ्रा बिभिन्न कमिउनिटिनिफ्राय दिनैहाय UPPL सरकारखौ आरोबाव देरहानांगौ, बेनो थानांगौ आरो बे थायोब्लासो जोंनि ओनसोलावहाय सान्ति उन्नति फैगोन आरो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो चिफ जाफिननांगौ होननानै दिनैहाय रायजो राजा ओंखारबोदों आरो बयबो दिनै जोंनि कर्मफ्राबो दिनैहाय गोसो होसारनानै खामानिखौ मावदों। आसा खालामदों रायजो राजाया बेबायदिनो आरोबाव गोदान मिजिं आरो गोदान जेनोखि जोंनि फैगोन इलेक्सन बेहाय भट होनानै देरहागोन। नोंथांनि ओनसोलाव नोंथाङा दासान्दि केम्पेइन खालामगासिनो दं, लोगोसे नोंथांनि ओनसोलाव नोंथाङा गिदिं दा देरहानायनि माखासे फिल्डखौ नोंथाङा माबायदि नुगासिनो? आं डेलि प्रत्येक गामियावनो हाबनाय जायो आरो रायजो राजानि जेनोखि मथामत बेखौ नायोब्ला बे 13 नाम्बाराव रावबो खमथाया हमथानो हानाय गैया, रावबो गोहोआनो बेहाय हमथानो हाया। मानोना जोंनावहाय गोबां जाथि दङ, जेरैहाय गिबियाव जोङो बाङालिनिफ्राय लानानै मुस्लिम, आदिबासि आरो राजबंसि आरो नेपालि जोंनावहाय दङ। दा बे बिथांमोननि साननाय हनाया मा, जोंनि ओनसोलाव जे सान्ति फैबाय, जोंनो उन्नतिया निस्सय जाखागोन बेखौ मोनसे मिजिं थिदों आरो नुदोंबो जे मानगोनां बिटिआरनि चिफ सारनि मावनायनि जेनोखि हाबाफारि बेखौ लानानै बिथांमोना दिनैहाय मोनसे इच्छा जादों जे UPPL सरकार थायोब्लासो जोंनि ओनसोलाव सान्तिया जागोन आरो बे सान्तियै जोङो थानो लुबैयो। जोङो
असान्थियाव थानो लुबैया होननानै बिथांमोना दिनै गोबां जाथिनि मानसिफ्राबो दिनै ज' ओंखारनानै दिनै UPPL खौनो सरकाराव लाबोफिननांगौ होननानै दिनैहाय जानजि खाफ्रादों। दा नोंथांनि समस्थियाव बेयावबो BPFनि दैदेनगिरि दं दा बेयाव हाग्रामा महिलारिनि आखान्थिफोर दं बिथां हाग्रामा महिलारिया थांनाय बावैसो साननि सिगां स्पिचनि गेजेरजों बुंदों जेनेब्ला सेन्देलनि माला देरहायोब्ला आर'नाइ गाननो दोनगोन थारैनो बै थाबोनाय लिडारगिरिफोरखौ UPPL दोलोआव हाबनो थाखाय मा खालामगासिनो? आंथ' बिथांमोना जाहाथे सेन्देलनि माला मोनगाना बिनि थाखायसो आं खावलायग्रोगोन आरो जाहाथे जों जयै खामानि मावो। एक्सुवेलि खोथाया बिदि नङा जेननाय बा सेन्देल माला गाननायनि खोथा फैया। खोथाया जाहैबाय जोंनि रियेलिटिया मा रायजो राजाया मा लुबैदों नोङो माबा मोनसे गोसो सिंजों साननानै अख्राय बुंथाबबाबो जाथारखायाब्ला बे गावनावनो गोग्लैखायो। थ' बिबाना निस्सय बिसिनावनो गोग्लैगोन माबा मोनसे मालायाबो निस्सय गावसिनावनो गोग्लैगोन। थ' आं दिनैहाय जेसेबां आंनि समस्थियावहाय दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनजों जेनोखि BPFनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो आं रायलायो बिथांमोना सनमान आखारै आंजों रायलायो आरो जोंनाव बेबायदि गावजों गाव बेबायदि थुलायनाय बा बेबायदि रावखौबो बानसावलायनाय जोंनावहाय BPFनिफ्रायबो खोनायाखै UPPLनिफ्राय खोनायाखै स्मुथलि दिनैहाय मानसिफ्रा बुजिनानैनो बिथांमोन जायफोरा UPPLआवहाय खामानि मावबाय थादोंमोन दिनै UPPLनि सरकारनि जेनोखि भेलिडिटि BPFनि जेनोखि भेलिडिटि बे जोब्बाय होननानै बिथांमोना बुंबाय आरो जुजिब्लाबो मुलुगानो माने जुगानो बेवहाय जुजिनो हानायनि परिबेस गैला होननानै बिथांमोना दिनै माने परिबर्तननि मोनसे ढौ जादों आरो सोलायनायाव फैदों। सार थुइटेन समस्थियाव BPF दोलोनिफ्राय दासिम बिजाथि महरै गसंनानै गोरा खामानि मावनायखौ नुवाखै पार्टियाव दा बेवहाय बिजाथि नागिरनानै मोनाखै होनना सानदों नामा BPF दोलोआ? थ' बिदिखौनो नुदों थारमाने निस्सय दिनैहाय बेवहाय बेबायदि गोरायै दिनै BPFनि खामानि मावनायखौ जोंहा गेजेर माब्लाबा बिदिनो सासे सानै जइन जानायखौ जोङो नुदों। थ' बेबायदि एक्टिभलि सोर लिडार मोनगोन गावसिनि गेजेरावनो कनफिउस। स' सासे लिडारहा मोनसे डिटारमाइन थानांगोन जे आंनो मोनथारगोन आरो जेब्ला इलेक्सन फैगोन बे समावसो बबेबा जायगानिफ्राय थुब्ला नुजानानै गावखौ लिडारगिरि देखायफैब्ला रायजो राजाया बेखौ गनाया। थ' दिनैनि दिनाव जाम्बा नङा रायजो राजाया दा बबेबा खनानिफ्राय 6 मास 7 मास बोसोरसेनि सोरनोबा दान होफ्लाब्ला खानानो माबा मोनसे होफ्लाब्ला सोरनिबा लामा दालां बानायफ्लाब्ला रायजो राजा गनायगोन बे नङा दिनैनि दिनाव रियेलिटिया मा जों बै समाव मामोन जोंनि ओनसोला मामोन गन्दगलजों दिनै मानगोनां प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायजों गोबां सुक्तिकारिफ्रा दिनैहाय बे UPPLआव दङ बेखौनो जोङो दिनै खौसेथियै मावलांनोसै UPPLआवनो जोंनि मोनसे दोलो बेखौ होननानै दिनै बयबो बेहाय बारसोमनानै गोबानानै खामानि मावदों। अब्ला बेहायलाय आरो माथो जानो दिनै केन्डिडेट गैया बिथांमोना थाब्लाबो गावखौनो कनफिउस जे आं देरहागोन ना जेनगोन माने मोनसे डिस्टिनिटि गैयै बेखौ आङो नुदों आरो आं बेनि सायावहाय बांद्राय कमेन्ट होआ आरो समानो खोन्थागोन बेखौहाय नुलांबाय थागोन। सानजा फारसे दानजिथेट 81 था गामिया बिटिआर एकर्डजों हाबफाबाय दा एकर्डजों हाबफानाय लोगो लोगो सासे BPFनि MCLA आ थांनानै मोबिलाइस खालामफैनाय खोनादों दा बेयाव नोंथाङा माबायदि फोरमायनो गोसो जायो? बेहाय BPFआ बुङैब्लाबो बेहाय रावबो खोनासंनाय नङा। मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन मोसौखौ इंलिस ABCD फोरोंनाय बायदिसो जागोन। मोसौआथ' रोंथाराना ओरैनि मानसिफ्रा मा लुबैयो BTC आव हाबनो लुबैया होनबा नंगौना नङा नों बेखौ BTC आव हाबा BTR प्रमद बर'आ ओरै मावाखै होनबाथ' जानाय नङाना बे मोसौखौ ABCD फोरोंनाय बायदिसो जागोन बे BPFनि लिडारा आं बेखौल' बुंबाय। गोजोन्थों सार।